नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ मावफुंनो सानदों? राइट, सिगाङावनो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नैबे मोजां फुंबिलिनि गोजोननाय आरो हामलायथिखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनो जों जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननि गेजेरजों। आरो बेजों लोगोसे नैबे दिग्लि होननाय जायगायावहाय जोङो नैबे फुंबिलियाव जों सफैनानै बेबायदिनो जों गोबां जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे नुजाफैनो हानाय एसएमसिएच, जोंनिनो एनजिअस आरो बेजों लोगोसे भलन्टियार फर्स नोंथांमोना नुजाफैदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो डिपार्टमेन्टनि रेन्जार सारजों लोगोसे जोंनि बिट अफिसार सार आरो स्टाफ नोंथां साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों। आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोबां गहपुरनिफ्राय लानानै गहपुर, तामुलपुर, बाक्सा, बङाइगाव जिल्ला, चिरां, क'क्राझार, गसाइगाव जों गासैखौबो लिंहरनानै लाबोनानै जोङो दानो नैबे मोनसे एस ए टिम वर्क जोङो प्लान्टेसन, जेनाखि बर' माहारियारि फरायसा आफादनि 2006नि जेनाखि मिसन प्लान्टिं 9 लाक्स ट्रिस, मिथिया बेसिबांसिम सम लागोन, बाट जों बेखौहाय जों दिनैहाय जों जागायबाय जे दिग्लि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओनसोलाव मोनसे दिग्लि जायगायावहाय जोङो दिनैनिफ्राय जोङो जागायबाय। जोंनि मिसना मा? बड'लेण्डखौ जों ग्रिनार खालामनायनि। जोङो गोबां समाव जों नुबोबाय थादों, जोंना मा जाबाय, हाग्राया बा जोंनि जेनाखि फरेस्ट लेन्ड बियो खमायनिफ्राय खमायलांगासिनो दङ। बेफोरखौ होबथानो बिराद सेस्था खालामबाय थादों डिपार्टमेन्टनि थाखाय, गभर्नमेन्टनि थाखाय, इभेन लाइक सिभिलियन्सनि थाखाय सिभिलियन्सफ्राबो सेस्था खालामबाय थादों। सेस्था खालामसेयावबो दिनै आनफर्चुनेट जों नुनो मोन्दोंदि बारायनायनि अनगायै बेयो खमायलांनो हमदों। दा बेनिखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बल्ड स्टेपखौ लाबाय, बेनोदि जों बड'लेण्ड ओनसोलखौ जों ग्रिनार जों खालामलांगोन आरो प्लान्टेसनाव जों आवगायलांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों। आरो बेजों लोगोसे जों सामाजिक डे टु डे लाइफआव जों नुनो हायो, मानसिया जेब्लानाखि फोथाराव थाङो बा माबा मोनसे गेलेनाय हाबाफारियाव जेब्लानाखि नायनो थाङो, गोबां मानसिफ्रानो साया नागिरो, गारि दोननो साया नागिरो, गाव जिरायनो साया नागिरो। नाथाय बे बेक्तिया साया इन्डिभिजुवेला बे रियेलाइज खालामा गावदि बिफां फांसे गायदोंना गायाखै। 365 days मोनो जोङो बोसोराव, नाथाय बिफां फांसेबो 5 मिनिट्स, 5 मिनिट समखौ जोङो बिफां फांसे गायनायाव जों समखौ होनो हाया। दा बेनिखायनो जों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आरो जेनोखि जोंनि मिसनखौ स्टार्ट खालामनायनि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ फोसावनो सानो, रायजो राजा नोंथांमोन, जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गुरैयै जों खावलायो, जाहाथे नोंथांमोना नैबे 365 डेजआव 365 सासे इन्डिभिजुवेलानो सानसेयाव 5 मिनिट सम होनानै जुदि दंफां गायोबा बेसेबां बड'लेण्ड ओनसोला बेसेबां जौगागौ। बिफां फांसेनिफ्राय जों गोबां जों आदार मोनो, बिफां फांसेनिफ्राय जों अक्सिजेन जों मोनो। जों माजों थांनानै थायो? नैबे बिफां लाइफांनि गेजेरजोंसो जों थांनानै थागासिनो दं। जों मानसि हारिया बिफांनिफ्राय जोङो बन मोनो, जों टिम्बार जों मोनो, जोङो फिथाइ मोनो, जों जानो मोनो। आरो बेजों लोगोसे जिनाखि दै खुरखानानै थांनाय बिथां दै खुरखानायनिफ्राय जों बासायजानायखौ जोङो मोननो हायो। दा बेनिखायनो नैबे बिफांनि जेनाखि प्लान्टेसन मिसना जोबोद गोनांथि। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनो, गोबां समाव जोंनिनो हाग्रायाव थानाय जोंनि माखासे जिब जुनारफ्रा हाग्रा गैयिनि थाखाय, जाग्रा खायद' गैयिनि थाखाय बिथांमोना दिनैहाय जोंनि आबादफ्राव थांनानै नस्थ' खालामनांगौ जानानै फैयो। बियो मानि थाखाय जानानै फैदों? जोङो गोबां समाव जों जुनारफोरखौबो जोङो नासयो, जुनारफोरखौसो जों दाय हमो, नाथाय दायनिगिरिया जों मानसियानो। मानो होनना बुङोब्ला दंफां लाइफांफोरखौ दिनैहाय होस्रांजोब्बाय, दामफायजोब्बाय गाव गावनि मोनसे बेनिफिट्सनि थाखाय। दा बेनिखायनो जों खावलायो, उन जोलैनि मानसिफोरनि थाखाय, गाव गावनि फिसाफोरनि थाखाय फिउचारखौ अन्नानै सिन्था खालामदो। दंफां लाइफां जुदि गैयाब्ला जों मानसिया थांनानै थानो जों हानाय नङा। आरो जिब जुनारफ्रा जोंनि थाखाय गोनांथि, स्पेसियेलि जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोनांथि। मानो होनना बुङोबा जोङो सिम्पोल एग्जाम्पोलखौ जों नुनो मोनो, जेब्लानाखि जों मानासाव थाङो, जोङो रिजर्टआव जेब्ला जों थाङो, होमब्ला जों नुनो मोनो दावरायफ्रा रेजर्टफ्राव फैनानै थाफैयो, मैफ्रा खाथियाव फैनानै थाफैयो, जों बेखौ दांनाय बिलिरनाय जों मोनो। गान्दाफ्रा खाथियाव फैनानै थाफैयो, जों नुनो मोनो। खासेवफ्रा खाथियाव फैनानै थाफैयो, जों बेखौ नुनो मोनो। बिथांमोना गोबां जायगानिफ्राय, फरेनार कान्ट्रिनिफ्राय फैनानै, टुरिस्टफ्रा फैनानै बेयाव थाफैयो। बेनिफ्राय जों मोनसे इनकाम सर्सखौ, लकेल मानसिफ्रा इनकाम सर्सखौ नुनो मोनो। आरो बेजों लोगोसे मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट क्रियेट खालामनानै थाङो, मोनसे मोजां मेसेज स्प्रेड खालामलाङो कि बिदि बिदि जायगाया बिराद सोमोनांथाव, मानसिफ्राबो बिराद मोजां आरो जिब जुनारफोरखौबो जों अपेन जों नुनो मोनो। बौनि मानसिफ्रा। जिब जुनारफोरखौबो बुथारा, इनफेक्ट बिसोरखौ जोथोन लायो। थिग बेबायदिनो नैबे बड'लेण्ड ओनसोलाव बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौनो थांखि लादोंदि गोबां बेफोरबायदि जिब जुनारफोरजों जों फ्रेन्डलि जानो नांगोन, इक' फ्रेन्डलि जों जानो नांगोन, बिफां लाइफांफोरजों जों फ्रेन्डलि जानो नांगोन। दिनै जों नुनो मोन्दों जोंनि क'क्राझार ओनसोलाव, चिरां ओनसोलावबो गल्डेन लेंगुरफ्रा एभेलेबेल दङमोन सिगांहाय। नाथाय दुखुनि बाथ्रा, गल्डेन लेंगुरफ्रा जेब्लानाखि खाथियाव फैयो, जोंनि बागानफ्राव फैयो, जों बेखौ होसो होसो जों बुथारनानै जों जायो। बिनिफ्राय दुखु नांसिन आरो जेबो गैया। बेनिखायनो दिनैनि नैबे मेसेजनि गेजेरजों बेखौनो जों खावलायनो सानो, अन्नानै प्लान्टेसनजों लोगोसे वाइल्ड लाइफ प्रटेकसनखौ जों होनि। आरो जोङो बे दिनैनि मेसेजनि गेजेरजों बेखौ जों खावलायबावनो सानदों, जेनाखि फरेस्ट एनक्रचार्सफोर, नोंथांमोना अन्नानै फरेस्ट एनक्रचार दाखालामबावसै। जोङो खावलायनाया बेनो। आरो जाय बिथांमोना दिनै इनक्रचार्स खालामनानै बायलाय फानलाय खालामदों, गोबां जों नुनो मोनो, गोबां गिदिर गिदिर थिखादारफ्राबो, गोबां बिजनेसमेनफ्राबो दिनै बे हायाखौ टारगेट खालामनानैहाय सेल्फ बेनिफिट्सनि थाखाय बेखौ बायनानै लाहैदों। बायनाय फाननायखौ अन्नानै बन्द' खालामदो आरो फरेस्ट एनक्रचार्स खालामनायखौ जों अन्नानै जों बन्द' खालामनि। आं खावलायो रायजो राजा साफ्रोमबो, जों दिनै जुदि गसङाब्ला गाबोन जों फेलार जागोन। बेनिखायनो जोंनि मोनसे स्ल'गाना बेनो, "One student, one tree, one future"। दा बे मिशनखौ लानानै जोङो दिनैनिफ्राय जों जागायबाय आरो उननि दिनफ्रावबो जों जागायलांबाय थागोन। देग्लियाव दिनै गायबाय आरो बिनि उनाव आरो बबे जायगायाव गायबावगोन? दिग्लिनि उनाव जोंना टारगेटआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि उनाव जोंना टारगेटआ चिरां डिस्ट्रिक्ट। चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो फैगोन मासाव सेकेन्ड उइक्स, फार्स्ट उइक नङाबाबो सेकेन्ड उइकआव जों गायहैगोन आरो बिनि उनाव जों आरोबाव गुबुन डिस्ट्रिक्टआव जों आवगायलांबावगोन। बिफां फुलिखौ गायनाया गायो, नाथाय उननि समाव जुदि बेखौ जोथोन लायाब्ला जे बिफां फुलि गायनायाबो जे जेबो जाहैया। नोंथांमोना बनसुमोना माबायदि खालामनो नागिरदों? बेखौ जोङो प्रेक्टिकेलि जों नुबोबाय थादोंबो। सोरबा सोरबा बिथांमोना अनलि स्किमनि टारगेटआव बिथांमोना प्लान्टेसनखौ खालामदों, नाथाय जोंनि टारगेटआ बे नङा। थाखा फैसाजों जोंहा जोङो लोब्बा गैया। दा बेनिखायनो जों गावनो प्लान्टेसननि जिनाखि मिनिं, अर्थखौ बुजिनानै जों गाव गावनो जों बयबो जों आवगायनानै फैदों। आरो बेखौ जों जास्ट गायनानैल' दोननाय नङा, जों डिपार्टमेन्टजोंबो जों रायज्लायखाबाय कि हानाय हागौमानि डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै आन्सलिक खोन्दोनिफ्राय लानानै जों बेखौ मासाव जों मनिटर जों खालामलांबाय थागोन। बेयो जोंनि दायथ'।